नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि बासुगाव हालामनि बिजयगाव होननाय नैबे दाबसे फिसा बाजारसालि बा सक दा बे सकआवहाय सासे 70निफ्राय 80 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा बर' आयं बैसोनि जों बुंनांगोन बिथाङा आलायस्लायनि बेबायदि थागोमानानै दङ दा बे थागोमानानै थानाय नैबे आयं आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों नैबेबायदि दङ बे मोनसे सोरखारि न' दा बेहाय बिथांखौ सासे नैबे ओनसोलनि सांग्रां लाइमोन होननांगोन बे लाइमोना समाजारि बिजोङाव भिडिअ खालामनानै फोसावदोंमोन दा बेखौ नुनानै जों फैदों दा बे माबोरैहाय माबेनिफ्राय फैदोंमोन बेखौ आं नैबे जाय लाइमोना भिडिअ हगारदोंमोन बेनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन বৃদ্ধা মহিলা এজনৰ ভিডিঅ' বনাই পেলাই ছ'চিয়েল মিডিয়াত দিলে দিয়াৰ পিছত আমি দেখা পাই কিনি ইয়াতে আহিলোঁ মানে সাহায্য দিবৰ কাৰণে এজন সমাজ সেৱক যিচুয়া চম্ফ্ৰামাৰী এখেতে কিছু মানে সাহায্য দিবলৈ আহিছে মানে কেনেকৈ সেইটো মানে আপুনি ভাবিলে মানে এনেকৈ ছ'চিয়েল মিডিয়াত দিব লাগিব বা কেনেকৈ ভাবিলে নমস্কাৰ মোৰ নাম সুমৰাই মানে আইতাগৰাকী দুৰ্দশা আজি আমি প্ৰায় দেখি আছোঁ বহু দিনৰ পৰা কিন্তু এইটো যদিও সংবাদ মাধ্যমত ইমান দিনে প্ৰচাৰ হ'ব লাগিছিল হোৱা নাছিল যোৱা কেইদিনমান আগত প্ৰতিদিন টাইমত বাতৰিটো প্ৰচাৰ হ'ল প্ৰচাৰ হোৱাতে তেতিয়া মোৰ চকুত মোৰ মানে বাতৰিটো দৃষ্টিগোচৰ হোৱাৰ ফলত মই নিজে ভাবিলোঁ আৰু বাতৰিটো যিমান মানে ভাইৰেল হ'ব লাগিছিল বা কি হ'ব লাগিছিল ইমান হোৱা নাছিল তেতিয়া মোৰ মনত এটা প্ৰশ্ন আহিল যে এইটোতো ভিডিঅ'টো ময়ো চালোঁ ময়ো শ্বেয়াৰ কৰি দিছোঁ ভিডিঅ'টো প্ৰতিদিন টাইমত যেতিয়া বাজিছে ভিডিঅ'টি তাৰপিছত মোৰ মনলৈ আহিল এইটো মই ফেচবুকত যদি মোৰ পেজত দিওঁ তেতিয়াহ'লে গোটেইখিনি মানুহ পাব কাৰণ আজিকালি ছ'চিয়েল মিডিয়া বহুত এক্টিভ সেইকাৰণে মোৰ মনত আহি মই ভিডিঅ'টো আইতাৰ বনাই দিলোঁ বনাই দিয়াৰ পাছত ইতিমধ্যে ভিডিঅ'টো বহুতে পালে মই বিটিআৰ প্ৰধান মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক টেগ কৰিছিলোঁ ভিডিঅ'টো আমাৰ বিটিআৰ জনপ্ৰিয় অৰূপ কুমাৰ দে ডাঙৰীয়াক টেগ কৰিছিলোঁ সিহঁতে ভিডিঅ'টো চাগে পালে ইতিমধ্যে মোক সিহঁতৰ ফালে জনাইছে যে আশ্বাস দিছে যে সহায় কৰিম বুলি তাৰপিছত মোৰ মনলৈ আহিল আমাৰ যিচুৱা চম্ফ্ৰামাৰী এটা সমাজ সেৱক তথা যুৱ নেতা এই লগত আগৰ পৰা মোৰ এটা ভাল এটা চিনাকি আছে মানে দাদাক দিয়াৰ লগে লগে ভিডিঅ'টো দাদা পালে মোক কল কৰি যে এনেকৈ ভাইটি কেনেকৈ সহায় কৰিব পাৰি কি অসুবিধা আছে তো দাদাক মই কথাখিনি কৈ দিলোঁ দাদা কোৱাৰ লগে লগে আহিল সেইটো কাৰণে দাদাক যিচুৱা চম্ফ্ৰামাৰী দাদাক মই বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এইটো বোলে নহয় আৰু মই এটাই কথা বিটিআৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক এইটো ভিডিঅ'ৰ জৰিয়তে ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকে আইতাগৰাকীক চৰকাৰী যিখিনি সুবিধা আছে আচলতে চৰকাৰী সুবিধাৰ পৰা গোটেইখিনি বঞ্চিত আইতাগৰাকীৰ চাউল নাপায় বা অৰুণোদয় আঁচনি নাপায় আইতাগৰাকীৰ ঘৰ নাই গতিকে মই সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি আইতাগৰাকীক এই আমাৰ বিটিআৰ প্ৰধান মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক যাতে এটা ঘৰ বনাই দিয়ে বা আইতাগৰাকীক মানে সাহায্য কৰে এইখিনিয়ে মানে মই অনুৰোধ জনাইছোঁ বিটিআৰ প্ৰধান মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ दा नैबे जाय लाइमोना समाजारि बिजोङाव फोसावदोंमोन बिथाङा गाव माबोरै फोसावनाय जाखो बेनि सोमोन्दै फोरमायबाय दा बेबादिनो आङो नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनबाय थाखायो समाज सिबियारि चिरां जिल्ला सिंनि बामोनगाव हालामनि जिसुया चम्फ्रामारी मुङानो जायनि सिनायथि होनना बुंनांगोन बिथाङा दिनै नैबे खौरांखौ नुनानै नैबे बैसोगोरा सासे आइजो बर' बिमा बिथांनो माखासे सहाय होफैदों दा मा फोरमायगोन नोंथाङा नैबेखौ समाजारि बिजोङाव नुनो मोननायनि उनावहाय दिनै सहाय होफैबाय मा फोरमायगोन बेनि सायाव गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं हामबायहोयो नंगौ नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बासुगाव हालामनि मोनसे जायगायाव सासे जोंनिनो बर' बिमा सासे बुरैसा जाय मानसिया दिनै गावनि जिउजों गेलेगासिनो दङ बिथाङा दिनै बिराद गाज्रि हालोदाव दिनै आं निउसखौ नुनानै बा बिथांखौ आङो सासे फंबाय बासुगावनिनो आंनिनो मानसि आरो आंजोंनो अराय सम जों रायलायबाय थायो बिथाङा आंनो हरनाय लोगो लोगो बिथांनो आं बुंहरबाय जे बिथांनि बा आयंनि जे थानाय अबस्था बे अबस्थाया माबायदि आरो आं बेखौनो बिराद आं धन्यबाद होनो सानबावदों बे ओनसोलनि बे गामिनि मानसिफ्रा दिनै बिथांनि जि बुस्थुखौ सानब्लाबो सानस'नो हाया दिनै बे बुस्थुखौ दिनै थानो थाखाय जायगा होदों मालाबा समाव खाथि खालानि मानसिफ्रा दिनै ओंखाम ओंख्रि लाबोनानै होफैयो बिराद धन्यबादनि बाथ्रा दिनै आं बिराद गोजोननाय मोनदों जि बुस्थुखौ मानसिजों मानसि हेफाजाब होलायनाया बयनिफ्राय देरसिन धोरोम होननानै आं सानो दिनै आङो बेखौनो बुंनो साननाया बेनो जे जाय सासे रावबो गैजायै फिसा गैजायै फिसाय गैजायै सासे रान्दि दुखि मानसिया दिनै बेवहाय दङ बे समाव आङो बेवहाय फैनानै आङो गोबां बिदिनो हायाबाबो फिसा मोनसे बुस्थु दिनै बिथांनि थाखाय गाननाय जि गांनै
आरो कम्बल गांसे आरो थसक गांसे आरो सौखि गंसे बिदि लाबोनानै होफैबाय बेयो आंनि थाखाय जथेस्थ' नङा खिन्थु आंनि थाखाय मावनांगौआ हाजार हाजार दङ होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला जेब्लानाखि जों जोनोम जादोंमोन जोनोम जायो आरो खनसेया जों जुलि जायो खनसेया जों थैयो दिनै जोंबो सानसे समाव बेफोरबायदि आयंमोन बायदि बुरैसा आरो बोराइसा जागोन बे समाव जोंबो बै समाव जुदि थानांनांगौ जायोब्ला आंनि गोसोआव बिराद मोनसे गाबखांनाय फैयो दा बिनि थाखायनो आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आं बेखौनो खावलायनो सानदों नोंसोर एरियायाव बा नोंसिनि गामियाव माबा मोनसे जुदि सुबिदायाव जुदि बेफोरबायदि गोलैनाय दङब्ला अननानै हेफाजाब होलाय आरो आंनि खामानि मावनाया बेल' नङा आं अराय सम मावलांबाय थागोन जेब्लानाखिसिम आङो थांनानै थागोन आरो दिनै आङो दुगा बुंनानैबो आं गावखौ लाया मानो होननानै बुङोब्ला आं गोबाव समनिफ्रायनो आङो बेफोरबायदि बुस्थुखौ आं मावबोबाय थानाय हिसाबै दिनै आङो माबा मोनसे जुदि उसुबिदा नुयोब्ला बा खोनायोब्ला दिनै आंनि गोसोआनो बोरैबा माने उगुल थुगुल माने माबा मोनसे होनो हायाबा आंहा माबा मोनसे खहा जासिगोन नामा नैबेफोरबायदि मोनसे साननाय फैयो गथिखे जाय बिथाङा बे भिडिअखौ हरनानै दिनै आङो बेखौ आं हेफाजाब होफैनो मोनदों दिनै बेखौ आङो माने फंबायखौ आं धन्यबाद होदों आरो बेल' नङा जाय बिथांनि थ्रुयै आं बे भिडिअखौ मोननानै दिनै हेफाजाब होफैदों बेखौ आङो धन्यबाद होनांगोन मानो होननानै बुङोब्ला इसोरा आरो भगबाना बा आनान गसाया मानाब्लाबो गावगा फैनानै माबा मोनसे होफैया सोरनिबा मानसिनि गोसोनि थ्रुयै हाबनानैसो इसोरा खामानि मावो थिग बिदिनो बे फंबायनि गेजेरावबो दिनै सानदों माबा मोनसे गियान होदों जानो हागौ जे बे भिडिअखौ उमुगनो हर बे समाव बियो आंनो हरनानै दिनै आं बेखौ होफैनो मोनदों दा बिनि थाखायनो आं धन्यबाद होदों आरो जाय बिथां आयं आं आयं होननोसै सोमोन्दोआ मा जायो आं मिथिला आयंआ नि जेसेबां माने जानाय माइरं बायदिसिना मागिनानै जायोनो अबावबा मालाबा गावगा देहाया उसुख जायोबा मालाबा सोरनावबा बिबायनानै लायोनो आङो बेखौनो बुंबाय आरो गामिनि माखासे गागिफोरखौबो आं बुंबाय बा सेंग्राफोरखौ आं बुंबाय जेसेबां मानि बे आयंनि जेब्लासिम बियो थांनानै थागोन अब्लासिम बै मोनसे दखान दङ बे दखानाव आंनि मास नांगौबा आङो बिनि खरसाखौ आङो सोनानै हरबाय थागोन होननानै आं दखानदारजों रायलायसिगोन आरो दा बावैनो आं थांसिगोन रायलायनो थारैनो बाख्नायथाव जिसुया समफ्रामारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेबायदि दाब दाब जायगायाव अनसुंथाइ होबोनायखौ जों नुनो मोनो दा बे बिथिङाव बे जिसुया समफ्रामारि बिथाङा नैबे आयंनो जाय बैसोआ 70निफ्राय 80नि गेजेराव जानो हागौ बेनि बांसिनबो जानो हागौ बिथांनो अनसुंथाइ होफैनाय बा अननानै जाखिनि अन्थोब होफैबाय बे अन्थोबखौ होनाय समनि मोननैसो सावगारिखौ आं दिन्थिनो थाखाय केमेरा पार्सनखौ खावलायनाय जाबाय बर'सो आं बावनो थायो नंगौ बे नोंनि भिडिअ हगारदोंमोन नालाय आंनो हरदों दहय ओमफ्राय आं थांगोन होननानै आं थांगोन बिजों होननानै बेनाव फन बुना खोन्थाहरदों आं ओमफ्राय ओंखाम माबायालाय बिदिनो जानायफ्रा माफ्रा जाबाय माइरंथ' गैया माइरं दङ दाख्लै बिहैदों रुपाराव नंगौ ओइ साउल रुपाराव बिहैथाङो नंगौ सोरबा फैसा हरो सोरबा माइरं हरो सोरबा मैगं हरो फिसाला सानैजोंबो गासैबो बुथारजोब्बाय रावबो गैला आं नोंनो बेयाव जि लाबोदों दे आयं बेखौ गाबोननिफ्राय गानदो दे गोदान जरासे बेबायदि थ्रोब सोग्रा मिथिबाय नै ओमफ्राय नै नों गोजाङो दा कम्बल बे कम्बलखौ ला गोजाङो औ ओमफ्रायो सौखिबो लाबोखाबाय आं नोंनो नै एबारनिफ्राय थसकआव उन्दुनांगौ नोङो नै बेखौबो बनांगौ बेखौ नाजानिबो बनायदिबालाय गिदिर बगोन नैबे बगोन आराम बानायनानै सौखियाव उन्दुदो गाबोननिफ्राय गाबोन खावनानै बे 6-7 दिन मानसिखौ बुथारनो फैदोंमोन हाया बे सेंग्राफोर देवथि थायो बे गेराव थायो सेंग्राफ्रा दे जेबो नङा एबारनिफ्रायनो सिन्था खालामनांला दे
आं बिसोरनो दाखालि जाना। आं बिसोरखौ बुंहरगोन दे खायफा हले मानु अलप डिस्टार्ब करे এইটো ইহঁতে লগাই দিব আজি তিনটা কাপোৰ খালি কিবা কৰিলে কালি একজন মানুহ লৈ ছোট